हेलौ लोगोफोर गोदान भिडिअ आपडेट लाना फैलायबाय जाहाथे भिडिअखौ सिखांनानै जोबजासिम नायलाङो आरो जाहाथे भिडिअखौ आङो बिदिनो भिडिअखौ मिनिथाव भिडिअ लाना फैगोन लासैनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय आंनि भिडिअ जाहाथे गोदान भिडिअ फैयोबा नोंथांमोना गिबियै नुनो मोनो लाइक शेयार साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर आं बेखिनियावनो भिडिअखौ जागायलांनो आखायाव लाबाय मोखां गाज्रिखायनो आंखौ रावबो नायसनला हाथाय मारामखायनो आंजों रावबो रायज्लायला आफा आनान गसाइया मानो बिदि सोरजिया जिउखौ लाना दुखु दाहा सहायनांबाय आं जिउखौ लाना दुखु दाहा सहायनांबाय आं दंनाय मानि जिउ सिले गथायजोब्बाय आं नोंनो आं नोंखौ थैब्लाबो बावनो हानाय नङा नोंखौ मोनाब्ला थैथारगोन आं लेवरा फिटेंना